बाजियाव गवाहाटियाव खारो नै सारिता बाजियाव मोनफैयो हरबाय जोंनि साइडखि बास गोदानै खारदों नामा मा जाना खारिया गुवाहाटि 7 बाजियाव गवाहाटियाव खारो नै सारिता बाजियाव मोनफैयो बासनि मालिका बे Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बनायबा हरबाय मिउजिक मोनांगौ जायोलै लोगोफोर माइ गायनाय बोथोर लोगोफोर दायो थांगासिनो जोङो न'आवहाय आंनि बिमानि न' माने जोनोम न' अरे कहना क्या चाहते हो थांगासिनो ओमफ्राय क्लासा बेयाव आङो सानब्रै खालामबाय आरो दा नलबारियावहाय जा क्लास जायोना बेहाय थांगोन माने दिन थांलाय फैलाय खालामनांगौ नङाबा माने स्टुडेन्टफोरा आदा गाना जायो आरोना दा थांलायनोसै बालुं गोसोजोंबाबो ने भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी लोगोफोर आंबो गारि सालायनो गोसो बाट बे फोरोङा आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामदो आंखौ सोलोंनांगौ ना सोलोंनाङा साना भाजा आंनि जिउ ओंखाम जेरावखि थाङाबानो आङो साना भाजा नांगोन आरोना बुट साना ओमफ्राय मालाबा बिथां बर'हाना आंखौ जाजानो बानानै लाङानो आरोना माबाखि मा होनो गैला बेपारि गैया इदि होनो थ' दाबो माने सक मोननि सिगां जोङो सर्ट रास्ता दङ आरोना इखि सोलांनायदो आरोना बेयो मानो होनबा बिखि सोलांबा आङो साना बेपारिखौ लोगो मोना खिन्थु नावकाता सक जानानै थांबा आङो साना बेपारिखौ लोगो मोनगोन आरोना थ' आं साना भाजा सेफार दङ नामा जागोन आं बायबाखौ गाव मम' जायो नोंसो बांसिन जायो आं गरसे जायो नों ओरै मुथा मारिना जायो लोगोफोर आङो 30आव सलाय फै दायो 2 किल'मिटार सफैबाय बेनिफ्राय आं मोनसे बाथ्रा गोसोखांदों आरो दिनै जोङो बिखुनजो लानाव बिहाव लानाव थांनायाव बेहा मिनिना रायलायनांगोन आंहा गाबना रायलायनांगोन ना नों गाबनायखौ लानो ना आं मिनिनायखौ लानांगौ खोन्थादो रायजोफोर खोनासंदो दे मा खालायो बुं आं मिनिनो थायो माने मिनिनायखौ लागोन मानो होनबा गाबनायखौ लाबाबो आंनिया जानाय नङा मिनिनो बिदि महरखौ नुबानो मिनिनो गारखायो अबाव जानो आंनि ओंखायनो आङो मिनिनो नोंथ' आंनि मिनिनायखौ नुसो नों मिनियोना आंथ' एबार मिनिया एबार गाबगोनसो आङो नों मा नोंनि गाबनायाव जों मिनिनो खारगोन नायनोसै बिदिब्ला थ' दायो लोगोफोर जों थांबाय थानोसै नावकाटायाव थांथारगोन आरो नावकाटा सखिदा ओमफ्राय साना भाजाखौ जालांथारगोन आं बे होआबाबो स्टार्ट खालामनोसै नामा टार्निं मोनफैदो इखौबो होननांगोन नों गाबनानैनो टार्निं मोनफैदो होननायखौबो टार्निं मोनफैदो र' दायो साना बेपारिनियावबो सानाखै गाबनानै फैनांगोन आरो दा न'आव मोनहैनानैबो आइखौ बिदिनो गाबनानै माथो नांगोन चेलेन्जआथ' चेलेन्ज खामानिया मिनिनायखौ मोननो नाङि मानो हाबबाय थादों बिखुनजोखौ बिदि माथायनानै खिन्थु चेलेन्जखौथ' आं खालामाखैमोन गावसोरना लादों दाथ' थांबाय थानो भिडिअ खालामला ओमफ्राय नोंसो चेलेन्ज स्टार्ट खालामदो ओमफ्राय एन्ड खालामनाया आंसो न'आव थांनानै माथो होथारनांगोन नों आइखौ फार्स्टआव थांनायखै गेटआव बांसिनानो बाबाखौ लोगो मोनहैखायो बाबाया गेट न'आवनो जिरायना थाखायो बे बाबाखौ माथो होग्रोगोन आरोना फार्स्ट थ' लोगोफोर दै थालिरखौ लाबाय आरोना ओमफ्राय जरा बेहायनो बेसे
10 taka. Ayo, tayo yo. 20 taka. Tayo 20 taka. बहुत तेज हो रहा है आपने Sora bis baba 10 taka होनदोंमोन आरोना ओमफ्राय बारा लागोन होननायखाय माने थाइबा हरबाय आरो ने 20 ताकायाव ने Amali. Sora. 10 taka होनदोंमोन. Oh, ban nuhang saya थांलाय फैलाया मिनि खादोंना आङो ओमफ्राय nuhang baterai aku karena बे थालिरखौ बेयो माने अबेबा नुहां जाबाय नङा दे नांगौ थाखायसो लाङो आरोना बाखि थालिरफोरखौ मोजां मोनो आरोना ओमफ्राय बेखौ सानसे दिना आङो बेनो लांदोंमोन आरोना ओमफ्राय आं मोजां मोनबाय जानो ओमफ्राय बेखायनो बे थालिरखौ नागिरबाय थादों जानो मोजां मोना ने बिराद जायो ओरैनो बुंदो लोगोफोर ससे फैनानै माने सालमा बायनायखौ जाबोगासिनो आरोना जोङो मा खालामनो जायो टाइम पास बिथाङा अबस्था गैला माने सिख्लाफोरा आरो समाव आरो बाबा मानसि थानाय समाव मा रोखोम जायो नाया खिथिनो हर जानाया हर बे आलुनो खिन्थु दायो नाय नोंसोरो सिख्लाफोरा मानसि थाबा मा रोखोम जायो संख्रिजों मा रोखोम जायो खिथिनो लोगोफोर दायो जों माने तामुलपुर बारबोबायानो आरोना ओमफ्रायो ससेनिफ्राय आब'नि फिसाजों थांफागोन आंनि फागिन जायो बेबो माने क्लास लानो नायदों काटिंनि थ' जोंजों बे लामाखिनो थांगोन नालाय जोंजों थांफागोन आरो ससेनिफ्राय मोनफैबाय आरोना ओमफ्राय बैहाय दलं गोदान ओंखारनाय दं बिराद मानसि जायोना बिसोर मोनफैबाय नै हेल' थ' दायो जोङो धमधमा मोनथारसिगोन आरोना लोगोफोर तामुलपुरनिफ्राय एसे हाबबोनानै ओमफ्राय जोङो धमधमा ओंखारनाय लामाखै फैयोमोन आरोना ओमफ्राय दाखालि बाना जानायाना बे लामाया माने पुरा माने ब्लक इथायानो माने साइडखिसो दुब्लियावसो थाहैजोब्बाय आरोना नाय बै नै अन्थाया ओमफ्राय बेखिनियानो गोजौमोन आरोना बेखिनिया बेफोरबायदि गोजौमोन ओमफ्राय दा आवगायनि पुराना हाखौ मोनफिनबाय आरोना ओमफ्राय मा खालामनो उपाय गैया बेखि बिराद खाथि जायोमोन आरोना जोंनिया फैनाया बिराद असुबिदा जासिगोन आरोना थांलाय फैलाया एकदम माने गाज्रिनिफ्राय बांसिन बोरैबा गाज्रि जाथारदों आरोना पुरा दाहार जादोंमोन दां जोंथ' नुवासै बेखिनियाव माबायदि दै जादोंमोन पुरा बायखादो नै माने इथाफोरानो गैया आरोना जायगायाव दुब्लियावसो धन्यबाद ता इदि फायला दे दुर्गति न होगोन जादों आं खानर लोगोफोर दाखालि बानानि अबस्था बिदि आरोना आरो खेबसे बाना फैबा गैथारला आरोना नै तामुलपुरनिफ्राय धमधमा फैनाय लामाया
Masa aku dulu aja berselingkuh selama pernah susah sampai. Temu ke bawah kamu. Ini sampai Pak. Kau nana challenge ketam. Jasa iya, thoke bas. Ketan media selama purana zaba dibedi jamna. Bitang bora challenge ke kau nolada kau no kalam ringase. Tai jeng fैग्रोमोना TV nanse habani video. To dai salang krense bime safundung gas ifizane local daudai. Bime gorong gosla nakke. Ganna ya. Local daudai. To माने आङो हाबानि आवगायनिफ्राय जेब्ला एक्सटेन्ड जादोंमोन इनिफ्रायनो फेरो जन्दिसबो जादों होननायलाय ओमफ्राय आं दावदै जाखायाखैमोन आरोना हाबायानो 4 मान्थ जालायलांबाय 3 मान्थ जालांबाय आरोना अब्लाबो दावदै जायाखैमोन लकेल दावदै जानो होननानै मोनजायाखैमोन आरोना लकेल दावदै दिनै 3 मान्थ 4 मान्थानो जानोसै बेनि उनाव लकेल दावदै Guys, दावदैजों सा बिखुमजोनि अननाया लकेल दावदै मोनजासिगोन नों बस Lokal na? Yes Oh iya. दायो जोङो हाबानि भिडिअस नायै सा तो दायो ओंखाम जानोसै आरोना लोगोफोरनि ना फ्राय बुट आलु अमा ओमफ्राय खान्थाल बेगर जिंखा दालि बिथां बरा जानाया खतम नै आधा खतम जाबायानो ने